सिगाङाव बयखौबो आंनि डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो BTRनि हानि लेखा एबा जमाबन्दीखौ माबोरै डाउनलड खालामो बेखौनो डाउनलड खालामनानै दिन्थिगोन आं। नोंथांमोना बेनि गेजेरजों डाक नाम्बार नङाबा फाट्टा नाम्बारजोंनो बे हाया सोरनि नामाव दङ बेखौबो नायनो हागोन। बिदिबा भिडिअखौ जागायजेनसै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो लोगोफोरनोबो शेयार खालामबानो जाबाय। आरो बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बिदिबा भिडिअखौ जागायजेनसै। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। आंनि बे मबाइलनि क्रोम ब्राउजारजों बानायसै। क्रोम ब्राउजारजोंनो मोजां जायो। ओमफ्राय नैबाव बैसोमुथि सार्च खालामसै। नै आं दहाय सार्च खालामदोंमोन। बैसोमुथि लिरनानै सार्च खालामबानो ओंखारगोन। नैबेनो साइटआ नै bwiswmuthi.bodoland.gov.in govt BTR Jamabandi बेयाव डाइरेक्ट सेरबानो जाबाय। ओमफ्राय नैबे बैसोमुथि माबा दं बेबो बिनि नैबेनो मेन साइट नैबे बिनि उनावहाय बे दालाय साइटसो। ओमफ्राय जों बाव नैबेयाव थांबा जों नागिरनांगौ जायो। बेनिखायनो डाइरेक्ट जमाबन्दियाव थांगोन जों। नैबेयाव सेरनोसै। आं बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होगोन। नोंथांमोना बाव थांनानै डाइरेक्ट माबानो हागोन। डाइरेक्ट बानायनो हागोन। ओमफ्राय BTRनि मोनसे डिस्ट्रिक्ट दं ओंखारबाय नै। मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा डिस्ट्रिक्ट। अबेनिखौ नायनो नोंथांमोना गावबागाव नायनो हागोन। आं क'क्राझारखौ सेलेक्ट खालामनोसै सिगाङाव। बेनि उनाव सार्कोलखौ गसाइगाव, ओमफ्राय मावजाखौ रिपुटु। नोंथांमोना बाव सेरनानै जुदि नैबाव गामिनि नामखौ मोनाखैबा बेखौ सोलायनानै नायनो हागोन। बे मावजाखौ मिन्थियाबा गोजौनिखौ नायग्रोदो। ओमफ्राय जुदि बाव गैयाबा आरो बेखौ होनानै नायग्रोदोलाय गामिखौ। ओमफ्राय मोनदोंबाथ' मोनबाय जाबाय। आं नायनानै देखायनोसै माबोरै नायो। सेरबाय। ओमफ्राय नै डाक नाम्बार ओमफ्राय फाट्टा नाम्बारजों नायनो हागोन। नै डाक नाम्बार मोनसेबा डाक नाम्बारजों नङाबा फाट्टा नाम्बार मोनसेबा फाट्टा नाम्बारजों नङाबा नै सार्च बाय फाट्टादार नेम। जाय जेखौ मिथिगौ बेखौ सार्च खालामनानै नायनो हागोन। नैबे केपचाखौ केपचाखौ फिलआप खालामनोसै सिगाङाव। जेरै दं ओरै फिलआप खालामनांगौ नङाबा जाया बेबो। ओमफ्राय नैबे मालाबा किबर्डजों जानो नागिरा। नैबाव सेरनानै माबानांगौ। बाव लांनानै सेरनांगौ। ओंखारबाय नै। बोरैबा जानो नागिरा। ओमफ्राय ट्राइ खालामबाय थानांगौ। ओमफ्राय नैबेयाव सेलेक्ट खालामनोसै। ओमफ्राय सि जमाबन्दियाव सेरनोसै। नै जाबाय। आं बावदोंसो नोंथांमोना बे मबाइल साइट जानो हागौ। सिगाङाव नैबाव 3 डटआव थांनानै नैबे डेस्कटप साइटखौ अन खालामना ला। होमबा बेबायदि गुवार जागोन। नङाबा मबाइलनि साइटनि जागोन। नैबे डेस्कटप साइट डेस्कटपनि बायदि गुवार ओंखारदों बाव। नोंथांमोना मबाइलजों बानायबा बे फिसा साइट ओंखारनो हागौ। बेखौ डेस्कटप अन खालामनानै लाबा बेखौ डेस्कटपखौ टिक सेरनानै लाबा होमबा बेबायदि गुवार जायो। ओमफ्राय दाना नै बेखौ डाउनलड खालामनो थाखाय जों नैबाव प्रिन्ट जमाबन्दियाव सेरगोन। ओमफ्राय जाया नै डाउनलड खालामनो हाया। जों बेखौ स्क्रिनशट खालामबा फिसा जायो आरो बेखौ माबाबा प्रिन्ट खालामबा गावनायबो जानो हागौ। बेनिखायनो डाउनलड खालामनोबा नैबे 3 डटआव थांदो। बेनि उनाव गाहायाव फैदो। बे क्रोम ब्राउजारबा बेबायदि खालामनो हागोन। ओमफ्राय नैबे सेराव सेरदो। सेराव सेरनानै नैबे प्रिन्टआव सेरदोलाय। होमबा ओंखारनोसै नै। ओमफ्राय बियो पेजआ ओरै गोलाव जादों। बेखौ जों बे बुस्थुआ डकुमेन्टआ ओरैसो गोलाव। बियो ओरैसो गोलाव लेन्डस्केपसो। बे माबासो पर्ट्रेट मडसो जानानै दं। आं खोन्थानि र' नैबावहाय नै पर्ट्रेट मड जानानै दङ। बे डकुमेन्टआ ओरैसो गोलाव लेन्डस्केपसो। ओंखायनो लेन्डस्केपआव होनोसै। ओमफ्राय
पेजखौबो सोलायनो हागोन अबेबा पेजाव जाया बे लेटाराव दङ बे लेटाराव सेरनानै नै मेला पेज दं बेहाय A4 साइज दंजोबो गासैबो जेखौ नांगौ ओरै माबानानै नायनानै होनो हागोन आंनो बे लेजाराव होनसै जाबाय नै दाना मोनबा पेज जासिगोन बेखौ दाना PDF आव सेभ खालामनो थाखाय नै बे PDF आव होनसै जों नै डाइरेक्ट माबा जानोसै बियो सेभ जानोसै माबा डाउनलड फाइलाव नै डाउनलड फाइलाव सेभ जानोसै नैबो सेभआव सेरदो सेभ जाबाय दाना जों थांनानै नायफिनसै माबायदि सेभ जाखो नै बेनोमोन PDF फाइल जाबाय दाना नांगौबा बाव थांनानै नायफिनदो नै बेनो नैबे लानजाय जाबाय बेखौ दाना नोंथांमोना बाजारफोराव थांनानै कम्पिउटाराव माबा प्रिन्ट खालामनो हासिगोन गोसोबायदिनो गावबागाव मबाइलजों बानायनानै आरो नांगौबा नोंथांनि मबाइलावनो थाबाय थासिगोन बे PDF फाइलनो बेखौ जों दा प्रिन्ट खालायबा गावनाय नंला बियो मानो होनबा बे PDF फाइलाव सेभ जानानै थाखाबाय नङाबा ओरैनो मबाइलजों स्क्रिनशट खालायबा गावो दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो रोंसिगोन जानांगौ जमाबन्दिखौ माबोरै डाउनलड खालामो दिनैनि थाखाय एसेनोसै होनबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ